खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। इउपिनि आलिगड़आव मोनसे सनानि दखान एबा जुवेलार शपआव कोविड-19 नि नियम मथे मास्क गाननानै हाबफैनानै साथाम मानसिया दखानदारखौ पिस्तल देखायनानै दखाननि 36 लाखनि सनाजों लोगोसे 50,000 नगद रां लुथिदों। दखाननि सीसीटीवी फुटेजखौ लानानै इउपिनि पुलिसा दा लुथिग्राफोरखौ नागिरगासिनो दङ। बलिउडनि एक्टर सनु सूदआ मोनसे स्कलारशिप ससियेल मिडियानि गेजेरजों एनाउन्स खालामदों। बे स्कलारशिपनि मुंखौ बिमानि मुङावनो दोनदों। मुङा प्रफ सरोज सूद स्कलारशिप। बे स्कलारशिपआ गोरिब फरायसाफोरनि थाखाय। बे स्कलारशिपखौ मोननो थाखाय बिसोरनि इमेल एड्रेसआव नोंथांनि डिटेल्सखौ 10 डेजनि गेजेरावनो हरनांगोन। बिसोरनि इमेल एड्रेसआ जाहैबाय scholarship@sonusood.me। आसामाव कोविड-19 नि थाखाय अक्सिजेननि गोनांथिया सिगांनिफ्राय बारानिफ्राय बारा जानायलाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गासै 40,000 लिटार्स अक्सिजेन थानाय गंनै क्रायजेनिक अक्सिजेन टेंकखौ बहायबाय। तामिलनाडुनि मादुराइआव सासे NEET नि परीक्षा होग्रा हिन्जावसाया मैया गावनि न'आवनो फासि नांनानै थैदों। मुङा ज्योतिश्री दुर्गा, 19 बोसोरनि। ज्योतिश्री दुर्गाया सिगांबो NET नि परीक्षा होनायाव क्वालिफाइड जायाखैमोन। बिनिखायनो दिनै जानो लागा NET नि परीक्षाखौ फिन खेबसे होबावगौमोन। नाथाय परीक्षा जानायनि सानसे सिगाङावनो बियो फासि नांनानै थैबाय। थैनायनि सिगां गांसे लाइजामबो लिरनानै गालांदों। लाइजामाव NET नि एग्जामाव क्वालिफाइड जाबावाब्ला बिमा-बिफाया आरोबाव दुखु मोनबावगोन होननानै लिरनानै गालांदों। जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि रेजिस्टार अफ मेडिसिन दिपज्योति साइकियाखौ बुनायनि दायाव सानै मानसिखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। बिसोर सानैनि मुङा ईशान ज्योति साइकिया आरो ईश्वर ज्योति साइकिया। बिसोर सानैयाबो बे एखे हस्पिटालावनो खामानि मावग्रामोन आरो दिपज्योति साइकियाखौ कोविड-19 नि ICUआवनो बुदोंमोन। आसामनि बिश्वनाथ सारियाली, चराइदेव, गवालपारा आरो गुवाहाटीआव गायसननो लागा गंब्रै मेडिकेल कलेजनि खामानिखौ दिसेम्बरनिफ्राय जागायसिगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। लोगोसे गं 20 गोदान हस्पिटालबो गायसनगोन होननानै फोरमायदों। बिथाङा बुंबावदों, आसामाव मोननै फ्लाइअभारनि खामानिखौ फैगौ मासाव मावजेनगोन। मोननै फ्लाइअभारा मोनसेया गुवाहाटीनि मालिगावआव आरो गुबुन मोनसेया तेजपुरनि मिशन सारियालीआव। दिल्ली पुलिस स्पेशल सेलआ इन्टारनेशनेल ड्राग फालांगि खालामग्रा ग्रुपनि मेम्बारफोरखौ हमनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो खामानि मावगासिनो दंमोन। दिल्ली पुलिसआ दा बे ग्रुपनि 7 मानसिखौ 90 करोड़नि 23 केजि हेर'इनजों लोगोसे हमनो हाबाय। बिसोर 7नि मादाव सानैया आसामनि, मुङा निति आनन्द आरो राहुल हेन्डिक, सानैबो गलाघाटनि। आरो साथामा बिहारनि, मुङा उदय कुमार, सुबोध दास आरो सन्जीब कुमार। पुलिसफोरा बुंथिनाय बायदिब्ला बिसोरो म्यानमारनिफ्राय मणिपुरजों फैनानै इन्डियानि गोबां खना खना जायगायावनो साप्लाइ खालामफैयोमोन। नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर' NCBआ ड्राग्स जानायनि सोमोन्दै सोंनाय फिननाय लानो थाखाय बलिउडनि गासै 25 जन एक्टर आरो एक्ट्रेसफोरनो सामन एबा लिगेल नटिस हरनो हागौ। बे गासै जाथाया रिया चक्रवर्तीया NCBआ सोंनाय फिननाय लानायाव खोन्थानानै होनायाव जादों। रियाया बुंनाय मथे बलिउडनि गासै 80% बा 80% मानसिफ्रानो ड्राग्स जायो। बिसोरनि मादाव माखासे मानसिनि नामफोरखौ रियाया NCBनो खोन्थानानै होदों। बेयाव सारा आली खान, राकुलप्रीत सिंह, फिल्म बानायग्रा मुकेश छाबड़ा आरो गोबां बलिउडनि एक्टर आरो एक्ट्रेसनि नामफोरा ओंखारबोदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया मिडियानि गेजेरजों सेकेन्ड फेजनि रिक्रुइटमेन्टआव 10,789 फोरोंगिरिफोरनि पस्टखौ दिसेम्बरनि सिगां फिलआप खालामगोन होननानै एनाउन्स खालामदों। 10,789 नि गेजेराव 1,102आ हिन्दीनि फोरोंगिरिफोरनि थाखाय, 3,941 पस्टआ एसिस्टेन्ट फोरोंगिरिफोरनि थाखाय आरो 5,746 पस्टआ सेकेन्डारि आरो हाइ स्कुलफोरनि थाखाय। थार्ड फेजनि रिक्रुइटमेन्टनि एडभार्टाइजखौ सेप्तेम्बरनि जोबनायाव एनाउन्स खालामगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसाम राइफलआ मणिपुरनि टेंगनावपाल डिस्ट्रिक्टनिफ्राय 76 लाखनि 380 ग्राम्स ब्राउन सुगारजों लोगोसे सासे मानसिखौ हमनो हादों। बिनि मुङा सेइमान्थान मेट। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया 15टा डिग्री कलेज आरो 10टा ल' कलेज गायसनगोन होननानै एनाउन्स खालामदों।
15टा डिग्री कलेजनि मादाव 9टाया वमेन कलेज जागोन। बेखौ बिथाङा फैगौ 45 डेजनि उनावनो गायसनगोन होननानै बुंदों। बे 9टा वमेन कलेजखौ काछार, करीमगंज, हाइलाकान्दी, बरपेटा, नगाव, गवालपारा, दरं, बिलासीपारा आरो गलगन्जआव गायसनगोन होननानै बुंदों। आरो 6टा डिग्री कलेजखौ 31 डिसेम्बरनि सिगां सनितपुर, तिनसुकिया, माजुलि, चिरां, उदालगुरि आरो बाक्सायाव गायसनगोन होननानै फोरमायदों। आरो 10टा ल' कलेजखौ डिफु, डिब्रुगड़, तेजपुर, सिलचर, नर्थ लखिमपुर, रङिया, बिलासीपारा, टिहु, राहा आरो जरहाटआव 31 डिसेम्बरनि सिगां गायसनगोन। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 47,47,250 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 78,577। हामनाया गासै 36,97,050। आसामाव दासिम 1,40,471 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,10,882। दासिम 29,133 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 453 जन। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 23 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।